मा जाथाय जानाय एसे खोन्थानो हागोन नामा? मैयायो आङो बैयाव न' गाहाय दं आरो बेहाय आं थांदोंमोन आरो थांनायाव ओमफ्राय हिन्जाव उन्दैया गैया गगामुगावनो थांदों थाजि गामियाव ओमफ्राय इयाव हिन्जाव उन्दैजों फन खालामदों गावहा ओमफ्राय जेबो गाज्रि हिन्जाव उन्दैखौबो बुंहरदों लेथ्रा भाषा बुंथावै भाषा बुंहरनायाव हिन्जाव उन्दैया बुंहरबाय ओइ फाग्ला नों मा बखिबाय दं आंखौ होनना बुंहरदों हिन्जाव उन्दैनि बिब'बो दं इबो दं ओमफ्राय गावसिनि जाथि खुरमाबो दं थाजि गामाव बाहिर गामाव ओमफ्राय बिदि बुंहरनायाव बिराद बियो रायलायबाय दमहरबाय बिब'खौबो ओमफ्राय गावनि जा उन्दैखौबो हिन्जावखौबो दमहरबाय थानाय आरो खामानि मावदों आरो गथ' खाथाम दं इसोरनो ओंखाम ओंख्रि संना होदों ओमफ्राय संखां हिरिखां जाखांनानै बेनिफ्राय आंखौ बुंबायानो हो नों एसेबां आंखौ गाज्रि रायहोनानै जेबोदि नोङो बुङाखै आरो ओमफ्राय आं बुंबाय आं आइया नोंनि हिन्जावजों नोंसो रायलायदों आंजोंथ' खोथा गैयाना आं मा होननानै बेखौ रायहरनो नोंसो रायलायहरदों मोजां गाज्रि नोंनि मोजां गाज्रि हरबाय नालाय बेबोसो गाज्रि बुंहरदों ओमफ्राय आं बेखौ मा रायलायनो होनना ओमफ्राय दे न'आव फैबाय दे न'आव फैनानै ओमफ्राय 4थासोआव मोनफैबाय न'आव एसे आवगायनो मोनफैबाय बेनिफ्राय जाखांबायानो आंखौ एखे गान्दानि हिन्जाव दानो ओंखारलां गान्दानि हिन्जाव गान्दा नङा आङो कुलायसो आं गान्दा नङा गान्दानि हिन्जाव ओंखारलां बेनिफ्राय इदि होननानै एखे आंखौ जोनाय मानाय आखाइ खानायखौ ओरै मेरायना लाखादों माने खानायखौ मेरायजोबना लाखादों माने बेनिफ्राय सौसोदों आरो सौसोदों खननै खनथा सौसोबाय माने खोमायाव नाथांख्रि खोमा मोनलायबाय जेबो ओमफ्राय खोनाया दायो आं बेनिफ्राय इदि खालामनानै इमान बुदों इमान जोदों इमान माबादों थेवबो हयज' खालामनानै थाबाय दे नों दिनैसो खालामदों दिनैसो नोङो बिदि खालामदों गाबोनथ' मोजां जागोन खोमा होननानै आङो सानबाय ओमफ्राय फुङाव उथिनानै जि रायबाय होमबाबो आं सिरि दं हयज' लानानै दं आरो आं इमान हयज' लाना दं ओमफ्राय साहाबो फुदुंबाय आं ओमफ्राय मा दरखार जादों आंहा सोर दं जानाय हा गथ' खासे दं थाबोखाबाय आंहा हा गथ' खानै दं थाबोखाबाय खासे हिन्जावसा दं नै थांबाय आंहालाय मा सिन्था नोंनि फिसा फिसौसो आङो इसेबां खस्थ' खालामदों आं इसेबां प्रयजन गैयाना नोंनि फिसा फिसौखौ आङो इसेबां खस्थ' खालामनानै जाहोनो तथापिथ' आङो गंग्लायनानै दे मा जियानो जादोला होननानै आङो नेनानै गथ' गथायखौ अननानै बेसे आं जाहोयो लोंहोयो जेरावबो दाव खालामो हा होननानै ओमफ्राय जि नोङो उन्दुनो मोना दाख्लै सिखाव हाबहोनायखौबो नों उन्दुनायखायसो सिखावा हाबदों ओमफ्राय आं होनबाय हराव उन्दुआ आं मा खालामबाय थागोन आंथ' खालामनो हायाना आंथ' नेबाय थानो हायाना हिन्जाव मानसिया नेबाय थानांगोन नोङो दिनैनिफ्राय नोङो उन्दुनो मोना होननानै आंखौ बुंबाय आरो जिथियाल'के माबायो इथियाल'के नोङो उन्दुनो मोना नोङो हराव नेबाय थानांगोन दे आं इदिबो आं नेगोन होननानै आङो हरसे जिरायदों ओमफ्राय दाउला गिसिबाय स्रां जानोसै बेनिफ्राय गारि माखा खारबायानो ओमफ्राय आं खर'आबो बिराद गिदिंबाय बिराद साबाय मोदोमबो साबाय ओमफ्राय आङो बिसिनायाव दसे उन्दुदों ओमफ्राय इयावबो सोरांनायाव ओमफ्राय आंखौ माबा माबि रायहरबाय फुथिया आरो गाव जिखौ जोमफबना लानानै आंखौ रायहरबाय होमबाबो आं उथिनानै सिला हिरि सिबस्रांनानै ओमफ्राय आं साहा जानबाय ओमफ्राय हाबनायनि ओंखारनाय गान्दानि हिन्जाव गान्दानाव बिदि जानानै माबानायखाय आंखौबो खालामनो नागिरदों नामा ओरै होननानै आंखौ बुंबाय आरो एबसुबा आबोबनो बे जाथायनि सोमोन्दै फोरमायनाय जादोंमोन नामा? आङो फोरमायाखै रावनोबो फोरमायाखैनो आं गथ'खौ फन लाहरग्रोनो आं इमान खस्थ' जाबाय होननानै नांगौ आङो बेबायदि जाबाय थायोबा आं गथ'नि सिगाङाव बुंदों आरो आङो आंनि बिसा आयं दङ जोंहाबो गिदिर आं बिनावनो थांना जाहैनोसै होनना बुंदों। दा थानायाव माबाफोर केस होनाय जादों नामा? थानायाव आं जेबो केस होथ'वाखैनो आं जेबो आं नायथ'दों आरो आङो होथ'वाखै होमबाबो आं बिराद हयज' खालामबाय आरो बिराद हयज' खालामना दं आं दा मा सानदों दा थानायाव केस होनो ना दा आङो बेबायदि मानियाबाथ' आङो दिनै सानसे गाबोन सानसे नायनानै आं मानियाबाथ' आङो माबा मोनसे उफाय लानांसिगोन नङाबाथ' आंखौ बुथारगोन जोथारगोन होननानै डाइरेक्ट दहाय 2:00 फैनानै एखे जन्थाबो खुवाखै जेबो खुवाखै फिसाजोआनो दंमोन गावहानो बुंहरबाय फिसाजोखौ नानि थां आइजों दखानाव थाफाहैथ' होननानै थिनहरनायखाय फिसाजोआ फैबाय फिसाजोआबो ओइथिं दं आरो न'आ ओइनिथिं दं एसे गामियावनो बिदि होननायखाय फिसाजोआ फैबाय आबाया फन खालामदों दखानाव थानो होदों ओरै होनना होमबानानै सानसुआव फैनानै आरो बियो बुबावनाङामोन आरो आंखौ आंथ' इसिबां हयज' हालाना
ओमफ्राय आङो बिखिजाव खारनलांबाय आङो खारनलांनायावबो जि फिसाजोखौ रायबायनो अबाव थांखो नोंसा आइया नागिरनानै लाबो नङाबा दिगदार दं होनबायनो दहायबो फिसाजोआ फैदों बिफा दावराव जाबाय थानायखाय फैदों ओमफ्राय आंथ' फैनोनो हाखायाखै जि गन गिदिर लादों गना नैयावनो दं बेजोंनो ओरै सिबलाखाबाय खनसे बुबानो जों बायदिया गोलैगोन थैगोन होमबा आं मानो बुथार जानो मानो इसेबां साजाखौ लाना थानो बिथाङा माबाफोर निसा जातीय बुस्थु लायोमोन नामा जुमायखौथ' लोङो लालबो जिखुनु मोनबा जेखौबो लोङो लाल लोंबा लाल मोनबा लाल लोङो दाख्लैनिफ्राय लाल कवाटार लाबोनानै लाल लोङो सिं सिं लुखुमा लोङो देखा देखि लोंना जिरायना लों सोर लोंगोन जागोन आंथ' लोङा ना जायानो आं इदि लोंग्रा जागाबा मा जागौ आं इबायदि बिनि न'खरफोर बेयो हिनजाव उन्दै लादों फिसा फिसौ 6 जन 7 जन जाबाय आं फोथाङाना इमान आङो फोथांबोबाय गथ'फोरखौ नुबा आंनि उदैनि फिसाबो एखे इसोरखौबो एखे होननानै आङो गजबना जाना दंमोन होमबाबो इमान अयनाय खालामबा आं थानो हाया